나다네 나기 있는 거 잡아. 네, 네. 이마 회다 안 해. 마법 회를 했지. 이들이 비가 합보 상등. 어? 합보 아마이고 나이등 비등. 예. 합보 상등. Finally, 비탕즈 프리팅이 하고요. 마음에 들면 돼. 가봐잖아. Wah kata nalai. Ah, andai kamsa kan tinu makan kan dokuna, makan lho. Ang kamsa arunai angni favorite kan siang dai. Kamsa jeng arunai jeng receptionau ang rauni burul mania le. Ang boro ni nang tarbu traditional dress. Ketai nang ladai kamsa thagen jai kiji bunga oमफ्राय arunai. बेबायदि औवा गोदान मोनला आरो बिल्डिं छात गोजौआवहाय जाखुमा फैनायानोलाय मा होफैखोथाय जाग्रोना लानोसै आरो जिरायनांगौ एक्सपिरियेन्स गैफेराना ट्रेडिशनेल ड्रेस दांबाय हा आलु खालामजोब्बाय टेस्टि जादों खिन्थु दया मिस्टि दया मा संदोंथाय आंबो मिथिला भेराइटि टाइप्स थांनि गाहायाव जाखांबायना आरो मेकआप खालामबावग्रा आरो खालामबावबाय टाइमानो गैला नै आं बुंखादों बेखौ बिदि टाइम मोनालै हाबायाव होननानै मानसिफ्रा नेगासिनो दं हाबा जाफेरै दारा आहाबोथ' हाबा जाफेरैबाबो मिथियो नालाय हाबा जाखावग्राखाय ओइ बाजै थाब थ'दो नाफाथिसो जालायखाबाय नाफाथि लाइट बैनिबो हाबा दं गेजेरनि जानुवारियाव जाबाय जाबाय आं नेनो हालाथ' गरमल' जालायखाबाय आं जालालै ओइ थ'दोलै जाबाय मानसिफ्रा नेनो बाबाय एफा देलायो नामा मिथिखायो नोंखौ प्रिथिखा होननानै अबाव प्रिथि सिन्था जानो नेबावदों नोंलाय नों प्रिथिल' होनना मिथिखायो बयबो सिरियासलि बुंदों आंथ' आंना डाइरेक्टखा नालाय थाल्लानो गालाखा जाय गाज्रि मोनो मोजां मोनो इसिबां देलायनो सकबा मेकआप बक्सखौनो लादो बेयाव आयनाबो होनोसै आं बावनो देलायबाय थादो ना माथो होनो मानसिफोरा नेबाय थानांगौ नामा बिदि हायाना उदर लांबाय ने इसिबां देलायग्राबा आयै इसिबां देलाय सानथाराखैमोन आं हिनजावखौ गैले हेल' आंना बिहाव फैदों बिहाव ओइ नै नोंना मामिनि बेवाइया नुबाय बिहावा आंना बिहावसो जानानै दंब्रा बे बोरै बिसिनि न'खरनि जाखो खास पार्टनारासो बिहाव जानानै दं हनै आसरित ए टु जेड एल'ग्रा ब्र'आ फट' लानोनो बेवाइजों ओरै फै बाव फैरा फै र' 1 मिनिट आयै इयाव फै मोजां जागोन फैब्रा मा खालामदों दालाय जेबो जायालै फै बेबो इउटुबारखासो फैब्रा फै जिराय माथो दासो जादों बेवाइजों दालाय बिहावसो जाबाय नालाय
खुलुमदो हाबाब बिया नै बिहावसो जाबाय आहा सेस सर्बनाश बिहावजों लाबावनोसै खनसे माजों बैजों बिशालथे थांसिगोन नै जेनबाय मोसानाया नै मेरा मादै बिलोमा हस्बेंड फिसाला गासैबो वेलकाम बेग जाबोबाय फट' लानो फट' सेसन आरो बिदि बार टाइम फैबाय थायाना थांनि राहुल दाया ओरैबायदि मजा मजा खेबदों सनिजोंहाय दा बुंसै राहुल दाया wow बार मेकआपजों सेस साफा Bisa dia dong. Dong oh, nuak. Ijeng. Oh, nuak. Risu, bisa ngapain? Oh. Con. Bisa sorry, Sona Dagra kemana? Mulai Bania. Bania River Serawai place dong foto lantai berat macam ni. Oke, kita tunggu. Tadi kamu jadi angan rai. Doa ini mana jago kadang isi. Mengerumana langbai ke baik ke jauh hai. Siapa yang presiden kerbutan? Jadi ni mah. Beda. Kau dia tu apa? Agar parti jangan alas sih, alasan semua berada di rumah. Enak hotel ni ada. Jadi bunga mana? Gerak? Dah dulu. Dia pulang tersiap. Saya bangsin. Jiran ni mana? Mama jalu pun ada tak? Belak bustu dia. Malah ada bebur malah ada. Baru pernah sana je si Jiu kali Jiu. Satu bisa lah. Naruh malah boy. Kan tham gia bây giờ